चिरां जिल्लानि साहाथिं थानाय भारत भुटान सीमानि ओनसोलफोराव दैबानाया गोबां खहा खालामनाया गोदान बाथ्रा नंला। बे बाराव चिरां जिल्लानि बिजनी महकुमा आरो खैलामैला VCDCनि सिङाव थानाय सिसुबारि गामिखौ भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दैमानि खुरखानायनिफ्राय रैखा खालामनो बिटिआर खुंथाया थांनाय साननैसोनिफ्राय खामानि मावनाया आबुं जाबाय। बे खामानि मावनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमानि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ नायगिदिंहैनानै ओरैबायदि बुङो। गामिनि गासैबो रायजो राजाजों लोगोसे दा आंबो जेनाखि खोथा होदोंमोन बे मथे मावनानै गोजोननाय मोनदों आरो गामियाव बेरायनानै नुबोदों बे दानगारनायनि थाखाय जेसेबांनाखि खुरखाबावनांगौ दङमोन बियो माखासे खुरखानायनिफ्राय बासिसिगोन आरो बे दैखौ जुदि दानगारोमोनबा जेरावनाखि दा रिलिफ केम्प थानाय बे रिलिफ केम्प थानाय खिनियाबो खुरखानायनि चान्स दंसैमोन। सोरखाराथ' मोजाङानो मावगासिनो आरो स्पेसियेलि नैबेखौ जोङो स्पेसियेल मोनसे इनिशिएटिभ लानानै आंनो मोनसे इनिशिएटिभ लानानै बेखौ जोङो थाब इमिडियेट एक्सन लानायजों जादों, नङाबा जिहेतु गासिबो गामियानो बोहैखारलांसिगौमोन। दिनैथ' जेनाखि नुबाय जायफोरनाखि न'आ खुरखाजायाखै थाहैनो हानाय अबस्थायाव दंसै आरो जायफोरनाखि खुरखाजाथारबाय दा बिथांमोननि थाखाय जेनाखि बेबस्था गभर्नमेन्टआ लानांगौ बेखौ निस्सय गभर्नमेन्टआ लागोन। बेयो जोंनि निसिमा बासिनि थाखाय जोबोद मोजांनि खौरां। मानो होनना बुङोब्ला VCDC सिसुबारि गामि बेयो जाहैबाय जोंनि खैलामैला VCDC आरो निसिमा कनस्टिटिउन्सिनि सिङाव गोग्लैयो आरो बे सिसुबारि गामिनि माखासे दुखुथिया न'खरफोरनि दुखु सैनायावहाय जोङो निसिमा बासि हिसाबै जोबोद दुखु मोनदोंमोन आरो बिसेस जोंनि पिपल पार्टी हिसाबै जोङो बहुत दुखु मोनदोंमोन। नाथाय जोंनि हांख्रायनाय बायदि जोंनि माखासे गोजौनि दैदेनगिरिफोरा जोंनि बे सिसुबारि ओनसोलाव जोंनि निसिमा बासियाव फैनानै जोंखौ एसेब्लाबो जोंनि दुखु सैनायफोरावहाय माने मदद होफैदों, नायफैदों। बिनि थाखायनो जोङो निसिमा ब्लक कमिटिनि जानानै बिथांमोनखौ जोबोद हामबायहोयो। बिसेस दाखालि बावैसो जोंनि CM सारनि जोंनि OSD बिथाङा बेवहाय फैदोंमोन आरो परिबेसखौ नुफैबाय जे बेखौ एसेब्लाबो जुदि खस्थ' खालामोब्ला माखासे पकलेन JCB आरो माखासे मानसिफोरनि हेफाजाबजों जुदि खामानिखौ मावोब्ला सिसुबारियावहाय माखासे खस्थ' भुगिनांनाय जोंनि इनमेट्सफ्रा एसेब्लाबो खुसि मोनगोन आरो एसेब्लाबो बासायनो हागोन। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।